बिटिआर सोरखार मानाव गेदेर प्रमद बर' सारनि गोख्रों मिशनजों थांनाय 5 बोसोराव सिविल सार्भिस 12 जन, डक्टर 20 जन, इन्जिनियारिं 110 जन, दिनै आरोबाव फिन जोंनिनो बर'निनो आगोमा फिसा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि दारायै दिल्लीयाव फ्रि कचिं मोननाय गासै 6 जन फरायसुला फरायसुलिफोरा APSC आनजादाव उथ्रिसारनो हाबाय। थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' सार जा मिशन लानानै बड'फा सुपार 50 मिशननि दारायै बोसोराव 50 जन गोरिब नखरनि जायफोर थाखा फैसा नखराव लोरबां बै नखरनि मेलेमजिबि फरायसुला फरायसुलिफोरखौ 11 मासनि थाखाय दिल्लीयाव फ्रि कचिं होनानै फिन आरोबाव दिनै 6 जन APSC आनजादाव पास खालामनो हाबावबाय। जोबोर गोजोनथाव आरो गोग्गाथाव नङा होमबा रायजोफोर। आरो बिथां मानाव गेदेर प्रमद बर' सारा दिनैसिमबो बिटिआरनि सासे चिफ जानानै थानायमोनब्ला निस्सय BTC बा बिटिआरआव सुबुं सम्पदा बारायबावगौमोन, बेखौ जों डाइरेक्ट रोखायै बुंनो हायो। नाथाय मेन साननो गोनां बाथ्राया बेसो दा BPF आ BTCआव गोदानै सोरखार दाबाय। BPF आ जिथु मानाव गेदेर प्रमद बर' सारा दिन्थिनानै होनाय लामा, बे लामानि आद्रा खामानिफोरखौ मावफुंगोन ना मावफुङा बेसो दा मेन खोथाया। बिराद गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मानसिफोरखौ जमा जानाय नुनानै गामिनि रायजो राजाफोरखौ गोसोआव बिराद खुसि मोनदों। मा रोखोम नाजादोंमोन नोंथाङा दिनै APSC आनजादखौ उथ्रिसार जानो थाखाय? आनजादखौ नाजानायाथ' गोबावानो जाबायमोन, ओमफ्राय फार्स्टआव खालामनायाव मोनाखैमोन, ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइमाव मोननो कामयाब जाबाय आरो। जितु बिटिआर सरकारनिफ्राय जितु बड'फा सुपार 50 होदोंमोन, नोंथाङा बेवहाय जितु स्कप मोनदोंमोन नामा बेयाव कचिं लानो थाखाय दिल्लीयाव? औ, सुपार 50 मिशनाव आङो सेकेन्ड बेचआव चान्स मोनदोंमोन, ओमफ्राय गुवाहाटियाव कचिं लादोंमोन APSCनि थाखाय। नोंथाङा नैबे APSC आनजादखौ होनो थाखाय बेसेबां घन्टा सम फरायोमोन जितु सानसे? फरायनाया बिदिनो सानफ्रामबो कनसिस्टेन्सि दंमोन, एराउन्ड 6 आवार्ससो जायोमोन सानसेयाव। खोब गोब्राब जादोंमोन नोंथांनि थाखाय बे आनजादाव उथ्रिसार जानो थाखाय? आनजादाथ' बुंनो थाङोबा बिराद गोलाव बे एग्जामनि प्रसेसआनो, ओंखायनो एसे गेजेर गेजेर फाइनान्सियेल कन्डिशनाबो एसे गाज्रि जायोमोन। जितु दाखालि जितु APSC आनजादनि फिथाइखौ फोसावदोंमोन, नाथाय दसे समनि उनावनो जितु रिजाल्टखौ बोखांदों, नोंथाङा बेयाव माबाफोर गोनो गोथो सन्देह जादों नामा नोंथांनि उथ्रिसारनायनि सायाव? गोनो गोथोथ' एसे एनै जादोंमोन बै टाइमाव, मानो होनबा एसेबाबो गोसोआव गिनाया फैदोंमोन, खिन्थु जेब्लानाखि मैया मोनफिनो अब्ला गोसोआव गोजोननाया फैफिनदोंमोन आरो। जितु नैबे देग्लायहाय जितु 6 बर' सुबुंफ्रा उथ्रिसारदों, नाथाय गुबुन बोसोरफ्राव 15 जन 17 जन उथ्रिसार जानो हायोमोन, नाथाय देग्लाय गोबां खम नुनो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन? बेनि सायावथ' आं बारा बुंनो हानाय नंला, खारन जिहेतु आजिखालि सार्टिफिकेटजोंनो जाजोबो नालाय खामानिफ्रा। दा जोंनि यां जेनेरेसनफ्राबो खालामगासिनो प्रिपेरेसन, माबा मोनसे राइट डाइरेक्सनाव थाङैनि थाखाय जानो हागौ हयथ' एबार नुजाफैनो हायाखै। नोंथांखौ फरायनायनि बेलायाव नोंथांखौ सोर थुलुंगा होयो, जितु नोंथाङा स्पेसियेलि सोरखौ बेवहाय थेंक इउ होनो सानो? गिबियावनो बिमा बिफामोनखौ आङो धन्यबाद होनो नाजागोन, आरो बेनि उनाव आंनि लोगो दिगिफोर जाय आंनि सार्कोलाव दंमोन बिसोरखौबो आङो धन्यबाद होनो नाजागोन। खोब गोजोननाय नोंथाङा दिनै बेयाव उथ्रिसार जानो हानानै नोंथांखौ बरायनो थाखाय। औ, थेंक इउ। मा रोखोम नोंथाङा नोंथांनि फिसाज्लाखौ फरायनायनि थाखाय मा रोखोम नोंथाङा थुलुंगा होदोंमोन? आंनिफ्राय मथामति माने फिसाज्लाखौ फरायनायनि सोमोन्दै आरो उन्दैनिफ्रायनो बेनाव फरायनायाव एसे मोजांखामोन एक्सुवेलि, थेवबो आङो बहुद माने फरायनायनि सोमोन्दै मालायफोरनि फरायनायनि माबाफोरखौ नुनानै माने बेफोरखौ बुङोमोन, जाहाथे जोंनि गामियाव बेफोरबायदि गैया, जाहाथे बैफोरखौ माने फरायनायखौ नुनानै नोंबो एसे नाजा। आरो गथ'आ फरायनाया एक्सुवेलि माने उन्दैनिफ्रायनो माने एसे मोजांखाबोमोन आरो फरायनायाव बिराद गोसो होयोमोन आरो। बिथाङा दिनै आलुफारा गामिजों लोगोसे फुटबल जराखौ मोनसे बिथाङा जारिमिन सोरजिबाय दिनैनि सानाव सासे जाफुंसार जिहेतु फरायसा महरै बिथाङा दिनै सिनायथि होबाय। मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों? बहुद रंजानाय मोनदों दिनैनि दिनाव जे आंनि फिसाज्लाया सासे एकदम मा होनो बिदिखौ हाग्रा सिङाव थानाय जोंना गामि, जेनेबा बेकवार्ड जायगायाव जोङो दा बेफोरबायदिनिफ्राय माने बियो सासे ACS खालामनो हादों, क्रेक खालामनो हादों, बिनि थाखाय
माने राव गैया आरो गावनो आंथ' बहुत गोजोन मोनदों बहुत खुसि आरो नैबे बेलायाव आं मिथिनो मोनो जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बै समनि बिथांनि बड'फा सुपार 50 मिसनाव बिथाङा नोंथांनि गथ'आ दिनैहाय दिल्लीयाव जिहेतु कचिं लानो जिहेतु खाबु मोनदों बे समाव आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ माबाफोर साबायखर बावनो सानगोन नामा दिनैनि सानाव? आं बेखौनो बुंगोन थारमाने जे बिटिआरआव सुपार 50 बानायनाया जोंनि सारा बिटिआरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज आरो खारन बिनिफ्राय जों बहुत गथ'फोरखौ जों नुगासिनो दं माने एपीएससी मोननायखौ आरो एपीएससी एससीएससी बेबायदि माने माबानायाव माने बहुत माबा होदों आरो बिटिआरआव हेल्प होदों बे फरायसुलि गथ'फोरखौ बे बेलायावबो बेखौनो बुंगोन आं गोजोननाय माने बहुत मोजां मोनदों दा जों बायदि बेबायदि बेकवार्ड जायगानिफ्राय जे सासे माने जानो हादों एसीएस गोजोननाय मोनदों आरोखि नोंथांनि गथ'फ्रा साबेसेमोन आरो आंना फिसाफ्रा साथाम बेनो देरसिन हर्षजित बसुमतारी आरो बिनि बिनानाव दं हायना बसुमतारी आरो बिनि दुइसिन दं बर्नाली बसुमतारी साथाम आरो दा फिसाजो सानै फिसालाया देरसिन दिनै आं बिराद मोजां मोनदों आंनि फिसानि पास जानायजों आरो खुसियानो माने आं दुखुजों खुसिजों गाबनोबो ओंखारदों आरो बिराद खस्थ' फोरोंबोनाय जोङो दिनै फिसायाबो खस्थ'खौ बुजिनानै फरायदों फरायनाया बिराद मोजां जादों गोजोननाय मोनदों जोंबो बेनो नोंथांनि गथ'नि सायाव नोंथाङा जोनोमगिरि बिमा जानानै फोथायनाय दंमोन नामा दिनै बे बेलासिम सफैगोन होननानै? फोथायनाय दंखायो आंहा फिसानि थाखाय माने बियो क्लास 1 निफ्राय 1 थांबाय थाखानाय जेब्लाबो माने बिनि फरायनाय ब्रेनानो आलदाखामोन बिदि आरो जेरावखि थाहैया माने बे नाम्बार 1 2 आवनो थाबाय थाखायोमोन माने फरायनायखौथ' होननाङा बे खिनो हासुनो माने मोखां सुनाय दुगैनायावल' बे रेस्टखा आं बिदिनो समाय समाय अननानै गाइखेरफोर फुदुंनानै हैखुमाबायो न'आव ओंखारा लेंहरबाबो बे खोमाया फरायनानै माने खोनाय बायदि जायो बेबायदि दिनै उथ्रिसारनो हाबाय बे आनजादखौ आं बिराद मोजां मोनबाय आरो आंनि फिसानि थाखाय जि मोजां मोनदों